Hello guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बुंबाय आंनि दैमालु ब्लग इउटिउब चेनेलाव आरोबाव खेबसे फिन बरायनाय जालायबाय गाइस मोनथ' जों दायो दिनै ब्लगा मानसियाव जागोन गाइस दिनै जोङो दारागावआव थांदों आरो ना साइकेलजों निमुवानिफ्राय डाइरेक्ट दारागाव गाइस जों दायो साइकेल सालायबाय दं नै बिजों आंजों फैदो गाइस थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ' गाइस सान्दुंआबो गोसाथार थ' जोबजासिम नायथार गाइस अननानै सापर्ट होबानो जाबाय गाइस ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै आरो ना सालबारिबो बारबोबाय जोङो ओमफ्राय दायो माबा मोनसिगोन रुपुय मोनसिगोन गाइस जोंनि निमुवानिफ्राय दारागावसिम माबा किल'मिटार जायो 50 किल'मिटार ओमफ्राय आङो दारागावआव थांफेराखै आरो ना गाइस ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम आरो ना गाइस थ' 50 किल'मिटार साइकेल सालायनायबो एबारसो फार्स्ट टाइम जानो थांगासिनो थांलाय फैलाय 100 माबा जायो आरो ना 100 किल'मिटार थ' गाइस बिराद आं नायनो बिराद जानो एक्साइटेड थ' खालामनानै नायनो हागोन सान्दुंखौ माबायदि गाइस नैयो रुपुय दालां मोनबाय नै सान्दुंखौ नाय गाइस माबायदि थिं गाइस नै बा माबायदि सान्दुं गाइस नायनाय वाव गोलोमजोब्बाय गाइस ओमफ्राय हाफ पेन्टजोंसो फैदों आरो ना नै गाइस गोलोमजोब्बाय गाइस सान्दुं माय गड सान्दुं गोसायाव खस्थ' खालामना साइकेल सालायदो गाइस नोंथांमोनाथ' साबस्क्राइब खालामजायो अननानै गाइस अननानै साबस्क्राइब खालाम भिडिअखौ साबस्क्राइब खालाम गाइस अननानै सान्दुं गोसायाव नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोदों जों गाइस बेसेबां खस्थ' फैयै फैयै जों दा बर' बाजार मोनबाय आरो ना बर' बाजाराव मोनखाबाय गाइस थ' दायो दावखोलांनाय मेन हाइरड मोनबाय सिमला थांग्रानि गाइस नै दायो थांगासिनो आरो ना गाइस बिराद मेंबाय गाइसमोन ओमफ्राय सान्दुं बारा गैथ'ला ओंखायनो आं ससमाखौ खुना दोनबाय ओमफ्राय दा सान्दुं जाफिनबाथाय ससमाखौ हमसिगोन आं गाइस गोलोमजोब्बाय ओमफ्राय नै थाफ्लि माखाय साजोब्बाय आंना गाइस बारा जनो नाला आङो थाव फोननांसिगोन नालाय नै साइकेलनि साखायाबो नै सिमला मोनबाय सिमला थाफ्लिया बिराद साजोब्बाय सलायनो हागोन ना होनबासो मोननाय नंलाय दाबो मोनला गाइस सान्दुंआबो जिबायदि सान्दुं बेमार जादों गरमनि एसे माबा लानोसै एनार्जि मेंनायनि गाइस दुमनि दखानाव लोंबाय जोङो ORS गाइस वाव गाइस पाहार नुहुरबाय दारागाव नुसिगोन गाइस so excited गाइस so happy जि गोजोननाय मोनदों गोसोखौ गाइस दारागाव नुसिगोन गाइस ओमफ्राय थाफ्लिया मोनजोब्बाय गाइस थाफ्लिया सेस मोनजोब्बाय आरो ना थाफ्लिया मोनजोब्बाय जों दायो दावखोबाय दं साइकेल सालायनो हाला एनार्जि गैला थ' गाइस आथिङानो जि थर गैयै बायदि साखाजोब्बाय सेस गोलोमजोब्बायबो मोनसिगोन आरो मोननाया गोसोखौ हिटबो मोनदों ओमफ्राय बिनि सायाव थाफ्लिबो खस्थ'बो आरोना थाफ्लिया मोनजोब्बायानो होनजायो गाइस साजोब्बाय थ' बिथांनाबो आथिङा सेफुजोबलायबाय एसे गोजान साइकेल सालायफेराखैना गाइस जोनोमाव दिनैसो फार्स्ट टाइम थ' गाइस फाइनालि दारागाव मोनफैबाय जों गाइस नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय मानसिफोरा बारा गैला अखा हानानै सेस थ' फाइनालि गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों गाइस फार्स्ट टाइम दारागाव गाइस ओजोंनिफ्राय फैयो आरो ना दैया गाइस हाजोनिफ्राय नायनो हागोन हाजोखौ गाइस oh my god awesome दारागाव दैखौ फार्स्ट टाइम नांदों फार्स्ट टाइम गाइस दारागाव दैखौ दांबाय आं दारागावनि गाइस दैखौ फार्स्ट टाइम नांबाय गाइस जायगाखौ नायनानै माबायदि नुगौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गाइस खस्थ' फैबायना निमुवानिफ्राय डाइरेक्ट दारागाव गाइस
साब्रै थाजोब्बाय ओमफ्राय दासो एसे मोजां मोनबाय आरोना गोसोखौ जोंथ' दिनै थांफिननो हाखानाय नंला गाइस बेयावनो जायगा नागिरनानै अबावबा थानांसिगोन आरोना गाइस बिथाङा पाब्लिक प्लेसाव माबा खोन्थानो नागिरदों रिएक्सन भिडिअ खालामनो नागिरदों गाइस बिथाङा थ' बिथांनि केमेरामेन जानोसै आं दसे गाइस No. अच्छा गाखोनाय बायदि मोनदों आरोना हाजो माने हाजोआनो दारागाव हाजोआनो इले गाइस अ माय गड बेसेबां खस्थ' गाइस हा फार्स्ट टाइम दारागाव हाजोआव फैबाय हिटबो नांबाय गाइस थ' गाइसनि जायगायानो गैया बायलाला बोर थांनायाव ट्रेनासो गोलैगोन सम गाइस फैसा थांनानै नालाय गाइस गाखोनो मोनसिगोन आङो गोजौनिफ्राय बरियासै माथो लामायानो गैया नामा अ माय गड गाइस जों फैयै नै औवानि दालां बानायनानै दोननायाव गाइस बेजों थांनांगौ अ माय गड थ' गाइस नै औवानि दालां गाइस नै आं दायो फार्स्ट टाइम गाखोनो आरोना गिनायबो मोनदों एसे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है मेरे को भी हो रहा थेवबो गाखोनोसै एक्सपिरियेन्स लानोसै बेजों थांगोन आरोना गाइस फ्रायाव फैबाय ओमफ्राय थांफिनसिगोन बे गाहायाव उपराव गाइस दायो गाहायाव थांफिनबाय आरोना गाहायाव थांफिनबाय गाइस जों थांनोसै मोनहैगोन ना मोनला मिथिला न' फारसे थांफिनसै जों रुम थुम भाराबो लाला थांफिनसै गाइस टाइमा खैथा जाखो 6टा जाबाय गाइस टाइमाथ' मोनहैखानाय नंला थेवबाबो थांबाय थानोसै लासै गाइस हर जाबाबो जालांथोंसै माथो बुंनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय थाक थाक होलाबायनानै गावसिलाजोबना हो आरो शेयार खालामसिलाजोबना हो गाइस साइकेलजों एसे खस्थ' फैदो दारागाव बेबो निमुवानिफ्राय 50 किल'मिटार सालायना जों थांलाय फैलाय 100 किल'मिटार गाइस थ' दायो थांफिनसै गाइस थ' दिनैनि थाखाय बेनोमोन गाइस थ' दिनैनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस बाय बाय Oh my god guys, nay view ko nay. Wow, beautiful guys.
wah tamam guys, ini saya nih, jangan नुहुरखायो guys, बेखौ नायनानै ला